आलारि फोजोंनाय हाबाफारि बेखौ मावफुंना होनायनि थाखाय बिथां सारनिसिम साबायखर बावबाय। लोगो लोगोनो जोंनि मानगोनां आलासि गेदेमा सारमोनखौबो बिबान बावनो थाखाय खावलायबाय। मानगोनां बिबान बावखांनाय आलासि सारमोनखौ गावबा गावनि मासिखौ लाफिननो थाखाय खावलायबाय। बेनि उनाव जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिउआ जेन सोरगोआव आलो गोजोन थायो बेखौ नोजोर होनानै जोङो दसे सम कन्डलेन्स खालामगोन।